नै जोंहा बिलुन दिनै सुनानै दोनजोब्बाय बिसनायाव। दिनैनि बिलुन सुनायनि जाहोना जाहैबाय गाबोन जोंहा आयानि बार्थडे। दिनै एडभान्स जोङो एसे साजायनानै दोनखानोसै, मानो होनबा गाबोन बिराद खामानि जागोन। बेनिखायनो गाबोन हास्लाबाबो जानो हागौ। आरो बिलुना बियो जेबो जाखाया आरोना, एसे मथाखौ टाइटखौ लाबोखादों। बेनिखायनो दिनै एसे एनै रेडि खालामनानै दोननो सानदों। ओमफ्राय बेनिखायनो जोङो बिलुनखौ सुनानै दोनबाय। जोंहा आयाना 3 बोसोर जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना आयानि थाखाय प्रे खालामबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांगोन। ओमफ्राय आं देखायलांसै नोंथांमोननो दिनैनिजों गाबोननिजों आङो एड खालामगोन आरोना बे भिडिअखौ। ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। गावनि बार्थडेनि बिलुन सुनायखौ रेडि खालामनायखौ नै गावनो लाबोगासिनो। गुड मर्निं सनाफोर, दिनै फुं जाबाय। ओमफ्राय दिनै स्पेसियेल डे, बिराद स्पेसियेल डे आरोना। दिनै जाहैबाय आयानि बार्थडे। बिनिनो जोंहा दिनै टंला मण्डलिनि महिलाफोरखौहाय गिर्जा लिंनाय जादों आरोना न'आव बेलासि समावहाय। ओमफ्राय लोगोफोर, बे दिनैनि दिना ओरैबायदि माने बुंनोनो हाया, फोरमायनोनो हाया माबायदि खुसि जादोंमोन जेब्ला आयाना जोनोम जादोंमोन। आयाना 2021नि जुलाइ दाननि 12 थारिखनि फुंबिलि समनि 6:40 जोनोम जादोंमोन आरोना। जेला आयानखौ आङो जोनोम होदोंमोन, अब्ला आङो टाइमखौ नायखाबावो आरोना। टाइमा ओरै साइडआव दंमोन, टाइमखौ नायलायबावो आङो, टाइमखौबो गोसोआव लानो होननानै। ओमफ्राय लोगोफोर, दिनै जोंहा गिर्जा दङ नालाय एसे मानसिफोर लेंबाय महिलाफोरखौहाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो आयानि थाखाय प्रार्थना खालाम, जाहाथे आयाना बे फैबाय थानाय समावहाय मोजाङैनो मोजां सुस्थि देहा लानानै बियो गथ'आ बे समखौहाय बारग'लांनो हायो आरो गियानि जाथों उन्दैया। नोंथांमोनाबो प्रार्थना खालामबानो जाबाय आयानि थाखाय, जाहाथे गिदिरफोरखौहाय मान होनो रोंथों आरोना, आरो उन्दैफोरखौ अननो रोंथों, उन्दैया गियानि जाथों। आरो नोंथांमोना मिथिगौ आङो प्रार्थना खालामगोन निस्सय होननानै, बेनिखायनो आसा थाबाय। लोगोफोर, आङो बारा गोबाव रायलायबाय थाला, ओरैबायदि खामानि दिनै। आरो मोननै मोनथाम आं बिदिनो क्लिप्सफोर नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै देखायगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम, स्किप खालामा जासे। ओमफ्राय माने बांद्राय भिडिअ खालामबाबो खामानिया थालाङो, बेनिखायनो जाखिनि हायो आङो नोंथांमोननिसिम देखायनो नाजागोन। नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, आङो खामानि मावनोसै, दा दसे उनाव लोगो मोनफिनसै। आयानि बार्थडेनि नैबेखौ खिर बानायगोन जोङो। नैबेयाव मा होदों? दै गुदुं। जोंहा गुगुनि मटरफोरखौहाय बयल खालामनानै दोनग्रोबाय, दा एवनोसै आरो। बिराद टाइम लायो, बेखौनो खमैबो जोङो थाङैनि सिगां खालामदोंमोन, 10टायावनो खालामदोंमोन। नै दा 12:30 जालायलायबाय, 10टा 11टा नै 1.5 घन्टा लालायबाय बेखौ। जोंहा नै माबा होबाय, बेवहाय केसर होबाय मोजां कालार जानायनि। जोंना पायगा नै खिरा मोनबाय, एसे रानहोबावनोसै। गाइखेरा हले बिराद बुरजा होखादों, ओरैबायदि टेस्टि जाखाबाय। आयानि रेडि खालामनाय बयबो नै लाहार फाहार, ओरै गोजौआव गाहायाव लांख्रां सेंख्रां। आयानि नै खाना संदों। आया दासो सिखारनानै फैदों। बाबा, नोंनि मा दिनै? दिनै मा नोंनि? मा दे बाबा दिनै? लोगोफोर, आंनो दुगैनानै फ्रेस जानानै देलायनानै थाबाय। ओमफ्राय दा मानसिफ्रा फैथ'वाखै, दा 4टासोआव फैसिगोन आरोना। 4टा जानो आधा घन्टा नांबावगौ। ओमफ्राय दा मानसि फैनो सिगां रेडि जानानै थाखाबाय। दा गिर्जाखौ लानोसै न'आव। ओमफ्राय साजायदोंमोन बिलुना, माथो थफा दहाय बेफ्रुदों सान्दुं गोसाजों। ओमफ्राय बैयो गाहाय जाबाय, एसे बेक्रा जाबाय आरोना, जेबो नंला। बाबा, दिनै मा दं दे? सोरनि? नंगौ बाबा? मामिनि एप्रिबादि। सानै।
Asis, Saturday, ayahni birthday ni. Tasty nongga nong Asis kita. Oh tasty na. Sada los losai. Kita tasty. Gulu mana? Gulu tasty. Sana ni nanda ni saya bayo ni. Sada andi mana wa? Jam jabai. Mama. Pop. Arin thaba la, in thaba. Sada Eva. Ang hole mau nereng lana so kemnane lana say. Babur extra ni aso babur. Tada kot. Cycle. Cycle ase to ya. Oh, thala marane no ne. जाबाथाय ओंखायनो खेबनाङा दे लोगोफोर ओरैबायदि मेंबाय माने मावनोनो हास्लाबाखै मानसिफोरनिजों माने आन्दायोना ओमफ्राय जोंना बार्थडेया जोबनानै थांबाय दा हरबो जाबाय मोनानि 9ता जानोसै मानसिफ्राबो बिराद बुरजा फैदों बिराद मोजां मोनदों आङो गासिबो गथ'फोरा फैदों मानो होनबा जोंना दिनै सेफ क्लासबो जादोंथ' चिल्ड्रेन फेस्टिवल थ' बिनि थाखायनो फैनाय नङा सानदोंमोन आङो ओमफ्राय बाट गथ'फ्रा गासिबो फैजोबदों आरोना बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय ओरैबायदि बिजिजोंनो माने फट'फोरखौ लानो मोनासै खेबनोबो मोनासै भिडिअफोरखौ बारा मावनायजों आरोना आन्दायो मावनो ना खेबनो जायो बिनिखायनो एसे एनै नोंथांमोननिसिम जाखिनि खेबनो हायो शेयार खालामबाय ओमफ्राय लोगोफोर दा बिराद मेंबाय ड्रेस चेन्ज खालामनोसै आङो दा गैला थांजोब्बाय गासिबो एसे न'फोरखौहाय साफा खालामनानै लाग्रोनोसै दहाय बिराद लेथ्रा जाबाय दा बायदिसिना गारनाय मानाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसैलाय आरो नोंथांमोना आयानि थाखाय प्रार्थना खालामनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ जायफोरा जोंनाव फैनानै आयानि थाखाय प्रार्थना खालामदों जोंनि न'नि थाखाय आरो जायफोरा फैनो हायाबाबो प्रार्थना खालामदों बिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो थेंक्स जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय